हादराव गोदान भाइरासनि जोनोम। हादराव सोमजिनो हमदों गोदान भाइरास। मेलेम जाग्रा एमिबा मुंनि गिख्रंथाव भाइरासआ हादराव सोमजिनो हमदों। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि उनाव फिन एमिबा मुंनि गिख्रंथाव भाइरासआ हादराव सोमजिदों। नंगौ, हादराव फिन गिख्रंथाव भाइरास सोमजिनो हमदों, जायजों गासै हादरावनो गिख्रंथाव थासारि सोमजिनो हमदों। सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला दासिम एमिबा भाइरासजों गोबां सुबुंफोरा देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं आरो बे गिख्रंथाव भाइरासआ गथ'सा आरो बैसो जानाय सुबुंफोरनि सोलेराव गोरलैयैनो गोसारो। बे गिख्रंथाव एमिबा भाइरासखौ लानानै सावस्रि बिफाना गोबां जिंगासिनो हमदों आरो सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गिख्रंथाव भाइरासआ केरेलायावबो गिख्रंथाव थासारि सोमजिदों। केरेलायाव दासिम बे गिख्रंथाव एमिबा भाइरासजों गासै सा 67 सुबुंफोरा भुगिनांनानै दं आरो गासै सा 18 सुबुंफोरा जिउ गोमाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। हादराव गोदान भाइरासनि जोनोम। हादराव सोमजिनो हमदों गोदान भाइरास। मेलेम जाग्रा एमिबा मुंनि गिख्रंथाव भाइरासआ हादराव सोमजिनो हमदों। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि उनाव फिन एमिबा मुंनि गिख्रंथाव भाइरासआ हादराव सोमजिदों। नंगौ, हादराव फिन गिख्रंथाव भाइरास सोमजिनो हमदों, जायजों गासै हादरावनो गिख्रंथाव थासारि सोमजिनो हमदों। सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला दासिम एमिबा भाइरासजों गोबां सुबुंफोरा देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं आरो बे गिख्रंथाव भाइरासआ गथ'सा आरो बैसो जानाय सुबुंफोरनि सोलेराव गोरलैयैनो गोसारो। बे गिख्रंथाव एमिबा भाइरासखौ लानानै सावस्रि बिफाना गोबां जिंगासिनो हमदों आरो सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गिख्रंथाव भाइरासआ केरेलायावबो गिख्रंथाव थासारि सोमजिदों। केरेलायाव दासिम बे गिख्रंथाव एमिबा भाइरासजों गासै सा 67 सुबुंफोरा भुगिनांनानै दं आरो गासै सा 18 सुबुंफोरा जिउ गोमाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। हादराव गोदान भाइरासनि जोनोम। हादराव सोमजिनो हमदों गोदान भाइरास। मेलेम जाग्रा एमिबा मुंनि गिख्रंथाव भाइरासआ हादराव सोमजिनो हमदों। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि उनाव फिन एमिबा मुंनि गिख्रंथाव भाइरासआ हादराव सोमजिदों। नंगौ, हादराव फिन गिख्रंथाव भाइरास सोमजिनो हमदों, जायजों गासै हादरावनो गिख्रंथाव थासारि सोमजिनो हमदों। सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला दासिम एमिबा भाइरासजों गोबां सुबुंफोरा देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं आरो बे गिख्रंथाव भाइरासआ गथ'सा आरो बैसो जानाय सुबुंफोरनि सोलेराव गोरलैयैनो गोसारो। बे गिख्रंथाव एमिबा भाइरासखौ लानानै सावस्रि बिफाना गोबां जिंगासिनो हमदों आरो सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गिख्रंथाव भाइरासआ केरेलायावबो गिख्रंथाव थासारि सोमजिदों। केरेलायाव दासिम बे गिख्रंथाव एमिबा भाइरासजों गासै सा 67 सुबुंफोरा भुगिनांनानै दं आरो गासै सा 18 सुबुंफोरा जिउ गोमाबाय होनना मिथिनो मोननाय जादों।